साबायखर बावदों दिनै 20 डिसेम्बर 2025 दिननि गिबि जोङो 20 आरो 21 क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जोङो 52थि बोसोरसालिया जुथुमा बे जुथुमाखौ जोंनि बिसमुरिनि बासबारि गोजौ फरायसालियाव खुंफुंनानै हरनाय हाबाफारिखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। दा बे जागायनाय हाबाफारियाव जोङो फुंनिफ्राय जोङो गाहाय दरखं मोखांखौ बेखेवबाय आरो जोङो बे मेन पेन्डेल जेराव जोङो सावरायगोन बेखौ बेखेवनाय जाबाय आरो जामुंसालि बेखेवदों। बेनिफ्राय जोङो थान्दै बादा बेखेवदों, आलासि जिरायग्रा बेखेवनाय जाबाय। दा बेवहाय दिनैनि बे 20 अक्ट'आव जे जानो गोनां बे सावराय जुथुमाव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सार खोरोमदाव औवारि बिथाङा बाहागो लाफैगोन आरो बे हाबाफारियावनो जोङो माखासे सावरायमेल लानाय जादों। बादायारि मुगायाव सोलोंथाइखौ संदाननायनि गोनांथि बेफोरखौ जोङो सावरायनाय जागोन। दा बेवहाय ओनसोल हिसाबै आङो बेखौनो खावलायदों जे जोङो बर' राव, बर' भाषा, जे बर' लेंगुवेज बे रावफोरखौ जोंहा खोब गोग्गानाय मोनो जे जोङो सा सानजा भारतआवनो जे आसामिस, मणिपुरि आरो बर' रावा जे भारतारि मोनसे संबिधानाव जे जोंहा थिसननो हादों बे रावा खोब गोग्गाथाव। बेखायनो बे जोंनि बर' थुनलाइ आफादखौ मोजाङै मोजां जाफुंसार होनायाव मदद होनो थाखाय आङो जोंनि ओनसोलनि मेलेमजिबि आरो बुद्धिजिबि रायजो राजा, गोजौ फरायसालि, गेजेर फरायसालिनि गासै फोरोंगिरिफोर आरो बे फरायसालिनि जे सामलाय आफादनि जे बिबानगिरिफोरखौ गासिखौबो लेंहरनायलाय नोंथांमोनहा रायजो राजा लोब लोब फैनानै दिनै आरो गाबोननि बे हाबाफारियाव मोजाङै मोजां बाहागो लाफैनो थाखाय आङो आखाइ खबजबै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बानजाय आफादनि जानानै आङो बेखौनो खावलायो जे दिनैनि बे जागायजेननाय 20 आरो गाबोन 21 बे अक्ट'खालि गासै नोंथांमोना गासै जिल्लानि सिङाव थानाय गुदि आफादनि बिबानगिरिफ्रा फैनानै मोजाङै मोजां बाहागो लाफैयो। आं बेखौनो बानजाय आफादनि मासिगिरि हिसाबै खावलायनाय जाबाय। जोंनि बिसमुरि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जानानै गासै बयनिसिमबो हामलायनाय थाग्रोबाय। दिनै खौरां नायगिरि बिथांमोनहा आंनाव फंनैसो आंनि बिबुंथि लानो नाजादों, आं गोजोननाय मोनदों। दिनै आङो क'क्राझार जिल्ला 52थि बोसोरसालिया जुथुमाया जोंनि बे बासबारि गोजौ फरायसालिनि गेवलां फोथारावनो दिनैनिफ्रायनो जानो थाखाय आगान सुरबाय। दा बेवहाय आंहा मोनसे फोथायनाय आरो बिसासि दङ। मानोना बेहाय जोंनाव पारमानेन्ट पेरियडखौनो लाबोनाय हिसाबै जोंहाबो मोनसे आसा थायो। जोंनि ओनसोलनि माखासे गोदोसोनाय बे ओनसोलनिफ्राय जोंहा थुनलाइ आफादनि जानानै गोबां मोजां मोजां आलासिफोर फैनानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङाव मोजां मोजां बिबुंथि होफैगोन। सोलोंथाइनि खोथाखौ लानानै, ओनसोलनि माखासे थासारिफोरखौ लानानै, माखासे ओनसोलनि जोंनि सोलोंनो गोनां बाथ्राफोरखौ लानानै जोंनो दि मोजां बिबुंथि होफैगोन आरो जोङो नाजानायाव मोजां मोजां आलासिफोरखौनो मोनबोनो हादों। दा बेनि गेजेरजोंनो एसेब्लाबो जोंनि बिसमुरि ओनसोलनि रायजो राजा, फरायसाफोर, फरायसुलिफोर, फोरोंगिरिफोर एसेब्लाबो जोंहा गियान मोनगोन, बोसोनथि मोनगोन। बेनिफ्रायनो जोङो माखासे जोंनि ओनसोलनि जौगानायखौ एसेब्लाबो जोङो आवगायहोनो हागोन। आंहा बेनि थाखाय गिबिग्रो गोजोननाय थाहैबाय। दा दिनैनि बेलायाव आङो आलासि जिरायग्रा न'ब्लांखौ आं बेखेवनो मोनदों। आं बेवहाय बे समावनो थाख्रि उत्तम चन्द्र ब्रह्म, जाय फोरोंगिरिया आंनिनो गुदि फरायसालिनि फोरोंगिरिमोन, सासे गाहाय फोरोंगिरि, बिथांनि मावनाय, बिथांनि फोरोंनाय, बिथांनि दिन्थिनाय गासैबो आङो ओरैबायदि मोजां मोनबोदों। आरो बेखौनो लानानै आं दिनैहाय बेखेवनायाव, आलासि जौस्रां बेखेवनायाव आं बुंबोदों, जायखौ आं मोनबोदों बेखौनो बुंबोदों। बिथाङा सासे धार्मिक खन्थाइगिरिबोमोन। बिथांनि खन्थाइफोरखौ जों गांफ्रोमबो लेखायाव मोनबोदोंमोन। बिथाङा जोंखौ खन्थाइबो लिरनो
खन्थाइबो लिरनो हुदा खालामबोनो थिनदोंमोन गुदि फरायसालिनिफ्रायनो आजिखालिथ' गोजौ फरायसालिनिफ्रायसो बिदि लिरनाय हुदाफ्रा थायो नाथाय जोंखौ गुदि फरायसालिनिफ्रायनो लिरनाय फोरोंबोदोंमोन मावनाय दांनायफोरखौ गुदि फरायसालिनिफ्रायनो गावनि बारियाव लाबोनानै जोंखौ गायनाय फुनाय माइ हानाय बायदि खामानिफोरखौ जोंखौ ट्रेनिं बादि खालामफैयोमोन दा बिथांनि बेफोरबायदि मोजां हाबा मावनायखौ जों गोसोआव थादों आरो बिथाङा ओरैबायदि सासे मानसिमोन प्रथम फरायसालि सोलिनायनि एसे सिगां समनिफ्रायनो मर्निं एसेमब्लि जायखौ जों आर'जखौनो बे समनिफ्रायनो जेब्लाबो गावनि गोसोखौ इसोरनि खाथियाव एबा बिमा सरस्वतीनि खाथियाव बिलाइग्रोनानै मेगन मोसेबनानै आर'ज खननांगौ अब्ला जोंनि साननायफ्रा जाफुङो जोंनि गोसोआव थानायफ्रा मोनफुंनो हायो बेबादि होननानै बुङोमोन आरो जोंखौ ओरैबायदि लिरनायनि फारसे आखर साजायनायनि फारसेबो जोंखौ फोरोंबोदोंमोन बिथाङा ओरैबायदि मोजां फोरोंदोंमोन दानि देबनागरि जायखौ जों बर' बिजोङाव बर' हांखो हिसाबै लिरो बेखौबो बियो खुनु बानायजानानै लिरजाग्रा बोदलानानै लिरजाग्रा इंलिस एसामिस आखर बादि नङा बियो जायखौ साफायदों बे साफायनाय महरैनो मोजाङै लिरनांगौ अब्लासो जोंनि आखरफ्रा मोजां बेरखाङो अब्लासो सिनायनो हायो आरो जायखौ नोंसोर आनजादफ्राव लिरगोन बे आनजादफ्राव लिरनायफोरखौ थख' थख' सिनायनानै आनजादनि पेपार दानग्राफ्रा मोजां मार्क होनो हानाय जायो बेफोरबायदिनो जोंखौ गोबां मोजां मोजां फोरोंबोखादोंमोन आरो गुदि फरायसालिनिफ्राय गोजौ फरायसालिसिम जेसेबांखि गोजौआव फराया मानो बेयो फोरोंगिरिनि गाहायाव थानानै फोरोंगिरिखौ सिबिनांगौ फोरोंगिरिखौ मान होनो रोंनांगौ फोरोंगिरिखौ नुबा खर' गंग्लायनानै जेब्लाबो गोसोजों मान होनो रोंनांगौ साइकेल सालायबा साइकेलखौ दोनथ'नाबाबो ओंखारनांगौ फोरोंगिरिया जेब्ला बेखौ बोसोन होफिनो थांनायनि बेबायदि समावसो जोङो फोरोंगिरिनि बिथोनखौ लानानैसो जोङो लामा एरायफिननो हानाय बेबायदि जोंनो बोसोन होबोदों थिग बिदिखौनो लानानै जोङो फोरोंगिरियाव बिबान मोनबोनाय हिसाबै जोंनि इयुननि गथ'फोरखौ जों बेबायदिनो फोरोंबोदों आरो गुबुनखौबो आं सानो गुबुन फोरोंगिरिफ्राबो जाहाथे बेबायदिनो गथि गथि मोजां मोनसे आखल आखु दानानै गुदि फरायसालिनिफ्रायनो गोजौ फरायसालिसिम साफा साफा मोजां आखल आखु दानानै सारा बुहुमखौ सारा मुलुगखौ सोरां खालामनो हायो आं बेखौनो आसा खालामो आरो मा बेखिनियावनो आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाहैबाय।